किल्ला केशव पारानि लेलांगमा नाजाक चौधरी दक्षिणा रंजन जमातिया तेबिनि लगे सं राधारानी जमातिया बरक खरकनै वानसुकमा बाय फाशलो रोंनि मताय आमा सरस्वती मतायनि सालो कक्तमा थुमनाय मीडिया रकनो रिंगै रिसाबाय बरम याफालायखा कक्तमा थुमनाय रकनो खायरगै साकबाय थांनि नखलाव रिंगै आचुक जागनाय आचुक थायो आचुक रिलायखा खरकसाके रिसाबाय बरम याफालायखा वातिनि जरा वाति मानजागै सातंनि जरा सातंग मानजागै कक्तमा थुमलायमा रकनो खोनाबै खायरगै बिनि नगर रिंगै नाहालायखा कचाम चौधरी दक्षिणा रंजन जमातिया मीडिया पार्सन रकनो ते जरा जरा न्यूज नि बागै खाब्रुम लायो जरा जराव बहग माइकरे बहग बुकचा अंखनानि नांगौ सापुं हपुं खाब्रुमै लुकुरगनो कक्तमा रक फुनुकना बागै आयां उयां खाब्रुम लायमा रकनो खोनावै फाशलो आमा सरस्वती मुतायनि सालो तिप्रसा कक्तमा थुमनाय मीडिया रकनो रिसाबाय बरम याफालायखा ते लुकुरगनो बसाका कक्तमा थुमनाय रकनि बसकांगो बखानि कक रकनो खुलगै सालायखा तांगै तिनिनि सालो मीडिया रकनो रिंगै नाहार जाखा आबरगनो तिगै साका बरक हामबाय जों तिनि अर आस्तजना खालायबाय जों तिनि सिनि केशवपारानि एक्स चौधरी ब्रह्मनां दक्षिणा रंजन जमातियानि नखलाबा फायबाय जों रिसा मानमानि बेलायखे जों खातुंखा जों मानसयमाया जे उ ताक्लाय बसर उ ताक्लाय बिसि कतालो अबायखे सरस्वतीनि सालो जों अमायखे जों बरम रिजांनाय हनै जों रिसाबाय बरम रिजांनाय हनै जों मानसयमाया जों इमां बुनुया जों मानसयबा माया हायसि अमनो तिनि पयला हनै मानो गोबांमा एनजिअ दङ जों तो तिनि तो मिडिया सि तिनि तो तिनि कायसा एनजिअ नो हायबानो जों अमहाय जे लाइफ फेमिली बिसि केसाम जरारगो जों अमाय केबो बाय जों अमाय के जों इनभाइट मानै जों अमाय के जों रिसा बाय जों लामथजायख पयला पाइफाया हामबाय यंनो आन यं सलाना तै ब्रक खरंनाय बुखुबनायनो दक्षिणा रंजन आनि यं बेलेगे हामबाय अमाय के जोंनो लुकरनि बसाङो जिनि मोखांनो तैबो जों सार मानि बागै जों बेलायखे हामबाय जों तैबो जों साकथारनाय जों मोसोखे जों भयस कभरक बाय जों मायके जों इनभाइट खालायजां मानि बिन नखलाबो जों थायबाय जों अमायके जों सुजुग मानखा जों अमनो पयला हनै मानो हायदेबा जों केबो दाबक जों जेबा जामानि साजना बा आसजना जों अमाय रगो जों माने सुजुग मायाखौ अमाय जों आजुक थायो जों आजुक खामलायमानै अमाय केसिनि मुलुगरनि बैसाङाव जों कक सानानि जों सुजुग मायाखौ जों सेबमायखौ मनो तिनि पयला ओंखे अमन साना मोजाङो तिनियाव यं एक्स चौधरी अ केशवपारानि ngै जोंनो तामनि बागै जोंनो जाजागै एबा हामजागै जोंनो इनभाइट खालायखा बिनि ओ नखलाबो एबा सरस्वती तेरो बनो जों किसा कक सारलायनाय बिनि बुखानि कक तामो हैजाक दं बिनि जों बनो जों सायमायलायनाय बर' खर'नि जों सायमायलायनाय तांगै जोंनो रिं गोबांमा बाक्सा तो नेता रनो रिङो एमएलए नेता मन्त्रि अबाय गोबांमा लिडार कतर रनो रिङो बेयाबो जों साधारन जों कक्तमा थुमनाय ओंगै जोंनो इनभाइट खालायमानि बनि बुखानि कक तामो जों सायमायलायनाय हामबाय आनि ताकुरनो आनि media बन्धु आनि बाय सं आनि ताकु कक्तन रतनो समाजपति सं कोन बाय बिनि कक्ते सानि सानि मुसुमनि आं सानाय तमानि बागै आं सानाय मले ओ जों बिखरा उथुं खांग्रा उथुं बसा माकानि बतै माकानि जों आगे प्रानपुराव कुले उवा बान बायजों तैनं लायो बसा काले बतै काले सरस्वती काले गोसों सलिजों बा बो बायनो जों सिस्ति खागै वा बायसि सिस्ति खाय मताय काय फैले अम बायसि चावलाय चावलांखा खाले जों बो बायनो पुरानो खिबि कथाया सिन ताकु जो तो बायनो जों तो बतंगा नांनाय बा बि खराले बयनोले बातेला करो बै गोनां उ अमरनो बसावा थांगिया सिनि वासं मुनसों बुसु कायप्र बुथै कायप्र जोंबो नांनाय दरकार वाइसाले
जोंबो आरो बुnyaro सुनाबो बुnyaro लना पंकाय वालाले बुलाले फैसानो एसे जाय बनांलायो थांबाय जावो इनके बा बर' किसा काटेलाय वान टाइम ग्लास न फनायो गय सिनि ना त्यानो फनायो गय जों सिनि समाज न तिसाय थांलाय माखाके बेलाय काहाय आं वा समनि तमा बाय आने ताको को समाज प्रतिसन आं खुनै काउसा जाबो निराव बुसिगय आं सामार न मोनयै दु बोतराव बाहाय काउसा आकरल ताहम जदि नमस्कार खायो सिनि समाज प्रतिसन गोरै तंगो गनां तंगो बसा kaya nang betai kaya nang thung nang boter no masuk sang matane ane busu betai sa ang makanya bone ba ang bikrama jaba suk jaya ba ji khaimani kole ga sak zero khasi jai yang kong ko zero khali jai saraswati kajo takku bukro nira bono mane gei mai bukra kholma thambnya nira sagoi nongoi anasu tobai phulugui klang di bukhaw santi re klang di kok thay sa sagoi ne ane kok orang matha ga kok dong ke sar tini hai salo saraswati ni salo oma hai media rono ringai temane bangai ri kotogo ri saya farkani bukan kok sai kana rogadi ke ang media sono khunu ya faru ni raule yang thangai pu yang hinai pu beton bukuri seton bukuri ke boi busa yakai si boi hangdak lai ma jaga dengkha walai lai ma jaga dengkha rok thangma roni no dokhor bisoi nogoi jungbo mai phaisa pa safai baile sutung hi media sono kasar ke ri kang sapa ro sine kya atau hengkha kai roja khata kasuk sang ni kok hambai ফুলানো যত হাসিনি লোকরক ও সরস্বতী আমার সরস্বতী উপলক্ষে নরক সাবই তিনি বেলাইখানো আলাদা কুক মাংফলি কাসাই ফাইকা তাহলে তিনি যে মেডিয়া রকন তাই গোबांमा अकरा चाकरा रकन जे बरम ब्लाइ रमानि सका थाय गोबा मांफली कासाई फाइका आमु बेलाइखानो वानमा सिंचा नंगि थाका ताहले वाइसाखनो जों अबाहायके जे আমার সরস্বতী যে ফাইমানি বিসি ও ওয়াইসা ফাইমানি বা সরস্বতীনি যে অজরা রগ মিডিয়া পার্সেন্ট রক ন কক্তমা থুনে রক ন অমাহাইকে বরম রগ গজা গিয়া মানে নুবু ন গিয়া তাকলাই বিসি 2026 নিও হংকে আলাদা খুব মানে মাংপ্লি গঙ্গै থাঙ্কা বেলাইখিনো খাতুং জাকনাই ব হनै মানো বেলাইখিনো তাই হামজং ব ইয়াফারই নানি মুসুंगो যে অরনি খরকসা পারানি তৈফাং অক্রাঙ্গै এক চকদরি দক্ষিণা রঞ্জন ন বেলাই বেলাইখিনো পাইফলাইয়া ও যে যত হাইংনি তাকুকতাই বুকুকচং ও চ্যানেল বিসিংতৈ নাই টংনাই রক ন বিনি যে অমুসুকে ওয়ান সুমুং যে কতর অমুসুকে সাবাইমাইয়া ব অবুসুকে কক্তমা থুমনাই রক ন তাই কামিনি অকরা চাকরা তাই চিরাই রক ন ব অমুসুকে রেসপেক্ট রুও অমুসুকে মাইন বরন রুও অমুসুকে হামজাগৈ দিনিনি সালো সরস্বতী কাইমানি সালো বিনি थानिवो जोंनो रिंगै माइ तिरक चावै बरम बलाइ रमानि आबसे बेलाइखनो नांमानि हायकबा कतरकुक बिनि थानि हामजाकमुं हायकबा सिनि थानिबो हामजाकमुं गबो सोलोंथाइ जत हासिनि ताकुकताइ बुकुकजों सोलोंथाइ अमाहाय रकन दिनिनि अर जों नुफाइका बिनि अर कतै नंजाकनाय रक पयलाव नैको अरनि जे एक सकद्रिनि जे नुखुंगो जों थायै बरम बलाइ मानमानि यागल अबो बाइके तै नंजाकनाय आगिनि सिरि सिटि मुकुमु हुकुमु रंनो रखसावैनो अबा हायके सोनाम जाखना नै आं खाखायो पकनानि कक गरै नै सावो अबनि तैबो आं कक थासे थानि लासो बरक बाइ कक सालायनाय आबोनो तिनि जे फाइमानि अ पान्दन रखसावैनो जत आमथानि ताकुकताइ बुकुकजों नाय टंनाय रकन पाइफ्लाया अ सरस्वती आमा सरस्वतीनि उपलक्षे जतनो खाका हाम टंथों जतनो काहाम करं टंथों जतनो हामबाय जय बाबा गड़िया बाहाय मले दक्षिणा गरं नang दक्षिणा रंजन बाय राधा बिनंदी ini nok saro je ama ini hai ama saraswati dino je boni kha furmani bo sono invite khajago tai media sono invite khajago hei bo wang sok mung kaha lakini bekha bekha ama saraswati ni posa besar zakha emo masa khane tai biya sono bo je phanyai hi ga sang kha kamaya je phanu phayai si ha ma mi der sorba ni mane no phajja khaba ha kha mana jakha
niro no jas nuya ko chise sinia ko ja tak niro prothom ang samuk jamani ba belake pipeline na hambai ro niro no tau kai ang kok busar ngo ba sura sagai motha ja khado joi ba